खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। सा क'क्राझार दख'रा ब्रह्म धोरोम आफादनि खुंगा 30थि बोसोरसालिया जथुम्माया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। 7 आरो 8 डिसेम्बर साननैनि हाबाफारिजों क'क्राझार सोहोरनि बर' भादारमारियाव खुंफुंनो लानाय सा क'क्राझार दख'रा ब्रह्म धोरोम आफादनि खुंगा 30थि बोसोरसालिया जथुम्माया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय खुंगा 30थि बोसोरसालिया जथुम्मानि गिबि साननि हाबाफारि बायदियै दिनै फुंबिलि समावनो गाहाय लांगोना बेखेवो बिटिसिनि रिटायार्ड जयन्ट सेक्रेटारि माजेन्द्रनाथ ब्रह्मआ। सोरगोआरि धनेश्वर ब्रह्म जामुंसालि बेखेवो WPT बिफाननि रिटायार्ड बरबाबु निरन्जन ब्रह्मआ। रुंसारि ननि गपाल ब्रह्म थान्दैबादा बेखेवो आजिरा मोननाय आर्मि प्रकाश मोसाहारिया। आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि गोसोखां सावगारियाव आलारि बाथि फोजोंनायजों लोगोसे बिबार बावजेनो बर' भादारमारि ब्रह्म धोरोम आफादनि गागि सोद्रोमा नयस्रि ब्रह्मआ। आरो गोजोननि थाखाय जयग होनाय थान्दै आजावनाय बायदि हाबाफारिफोरा दिनैनि गिबि सानाव मावफुंजागोन। लोगोसे साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय बे हाबाफारियाव गाबोन अदेबानि 8 डिसेम्बर खालारखालि गेवलां मेलनि हाबाफारियाव सानजा क'क्राझार विधानसभा बियाबनि MLA लरेन्स इस्लारिजों लोगोसे गुबुन गुबुन ब्रह्म धोरोम गुरु आरो ब्रह्म धोरोम सिबियारिफोरा बाहागो लागोन होनना मोनथिनो मोनदों। पूर्ण परम ब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो नमः। देग्लायनि 1431 बोसोरसालि दिनै गोथार आघन दाननि 21 तारिख गुरु महान पवित्र शनिबार बारायनि गोथार फुंबिलि जबखौ हमनानै सा क'क्राझार आन्चलिक दावखा गाबनाय ब्रह्म ज्योति आश्रमनिफ्राय आङो बे आन्चलिकनिनो प्रेसिडेन्ट जानानै आंनि लोगोफोरखौ लानानै नैबे बर' भादारमारि गामियाव जोङो मोनसे गुरुदेव आफानि धोरोम होबोनायखौ लानानै जों मोनसे 30थि बोसोरसालिया ब्रह्म धोरोम आफादखौ सावरायनो नैथि साननैनि हाबाफारि लानानै जों नुजाफैदों। आरो जों परम गुरु आफानि आशीर्बादखौ मोननानै जोङो जाहाथे बे धोरोमनि मेलखौ मोजाङै गुवारै जों सावरायलांनो हायो, जेनिबो अभाब अभियोग जाहाथे जाया, बेबायदि गोथार आशीर्बादखौ जों मोनथों। आरो बेजोंनो लोगोसे जोङो जे नैबे गुरुदेवनि आदर्शजोंनो जोङो मोजाङै गुवारै सावरायलांनानै जों खौसेयै जोंनि ब्रह्म धोरोमनि जे भक्तफोरखौ जों मोजाङै जों बेंनो हायो, बेबायदि जाहाथे परम ब्रह्मनि आशीर्बादखौ मोननो हाथों। आरो नैबे भादारमारि बर' भादारमारि गामिनि सोरगिदिं शान्ति मुक्ति मोननो हाथों, मुलुगनि शान्ति मोनथों। आं बेखौनो बुंनानै एसेयावनो दोननाय जाबाय। जागायजेननाय हाबाफारि हिसाबै मा हाबाफारिखौ मावफुंखो आरो गाबोन मा आयदाखौ लानानै जोङो दिनैनि बे सेथि हाबाफारियाव जोङो मावबोबाय। नैबे गेटखौ बेखेवदों जोंहा बाबा माजेन्द्र नाथ ब्रह्म आरो बेजोंनो लोगोसे जोङो नैबे जामुं बादाखौ बेखेवदों मुस्रि निरन्जन ब्रह्म। आरो बेजोंनो लोगोसे जोङो नैबे थान्दै बादाखौ बेखेवदों मुस्रि प्रकाश मोसाहारि। बेजोंनो लोगोसे आरो जों दा बिनि उनाव जों लादों
नैबे गुरुदेबनाव बिबार बावबाय आरो बिनि उनाव जोङो मांगालिक जग्य मुलुग शान्तिनि बेखौ लादों आरो बिनि उनाव जोङो 9:11 रिंगायाव जोङो जामुं जानाय बिनि उनाव 1:30 रिंगायाव जोङो थान्दै आजावनाय आरो बिनि उनाव जोङो मोनाबिलिनि 4 रिंगायाव जों मांगालिक जग्य होबावगोन दैदेनगोन मुस्रि थानेश्वर बसुमतारी हेफाजाबगिरि मुस्रि प्रजेन ब्रह्म पुरहित मोनाबिलि 5 रिंगायाव थान्दै मेल बेखेवगोन मुस्रि पनिन्द्र मुस्रि मासिगिरि पनिन्द्र ब्रह्म आफादगिरि थान्दै मेलखौ बेखेवगिरि डक्टर रूपम कुमार ब्रह्म आफादगिरि मोनाबिलि 10 रिंगायाव जामुं जानाय दिनैनि हाबाफारिया एसेखिनि आरो गाबोननि नैथि हाबाफारियाव दङ फुंबिलि 6 रिंगायाव जोङो नैबे धोरोमनि फिरफिराखौ उरायहोगोन आफादगिरि दशरथ नार्जारी फुंबिलि 7:45 रिंगायाव गुरुदेब कालीचरण ब्रह्म आफानि गोसोखां सावगारियाव हानजायै फारियै बाथि फोजोंनाय आरो बिबार बावनाय फुंबिलि 8 रिंगायाव खोन्दो गैयै जग्य होगोन अर फोजोंगोन अधिष्ठाता रकेट बसुमतारी बोसोनगिरि सा क'क्राझार दखरा ब्रह्म धोरोम आफाद हेफाजाबगिरि मुस्रि दिगेन ब्रह्म पुरहित सा क'क्राझार दखरा ब्रह्म धोरोम आफाद मुस्रि श्रीश्वर ब्रह्म पुरहित बेबो सा क'क्राझार दखरा ब्रह्म धोरोम आफाद दिखा होनाय दिखागिरि अधिष्ठाता रकेट बसुमतारी मुस्रि फुंनि 10 रिंगा साननि जामुं जानाय फुंनि 11 रिंगा गेवलां मेल मासिगिरि मुस्रि दशरथ नार्जारी आफादगिरि सा क'क्राझार ब्रह्म धोरोम आफाद मेल बेखेवगिरि मुस्रि बिबेकानन्द ब्रह्म बेयो माबासो जाबायलै बाबा आचार्य बुद्धदेब नार्जारी गाहाय आलासि बिबेकानन्द ब्रह्म गुरुदेब कालीचरण ब्रह्म आफानि जिउ जारिमिन सुंद'यै बुंथिगिरि मुस्रि निगेन्द्र मोसाहारि बोसोनगिरि सा क'क्राझार ब्रह्म धोरोम आफाद सर्वशक्तिमान पूर्ण परम ब्रह्मनि सोमोन्दै बुंथिनाय बिबुंथिगिरि गाहाय आलासि आचार्य शरण नार्जारी गलाघाट बेथ' गैला जर'खा आलासि मुस्रि लरेन्स इस्लारि MLA 3 नं सानजा जनजाति बियाब माननि आलासिफोर मुस्रिमा प्रतिमा ब्रह्म मासिगिरि KMB क'क्राझार आफादगिरि नेहाथारि क'जी एबसु आफादगिरि नेहाथारि क'क्राझार टाउन दखरा एबसु मासिगिरि BCDC तितागुरि आफादगिरि नेहाथारि क'क्राझार टाउन गुदि ब्रह्म बर' थुनलाइ आफाद दिनैनि बे साननैनि हाबाफारिखौ लानानै सा क'क्राझार दखरा ब्रह्म धोरोम सिबियारि बिथांमोननिफ्राय
जोंनि बे बर' बातारमारि गामियाव ब्रह्म धोरोमनि 30थि बोसोरसालिया जथुम्माखौ जोंनि बर' बातारमारियाव खुंफुंनो थाखाय जोंनो आखायाव हरदों। दा बिथांमोननि फ्राय जोङो बे हाबाफारिखौ खुंफुंनो मोननायाव जों जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना जोंनि बे एरियायाव बेफोरबादि बोसोरसालिया जुथुमनायखौ जुदि लाबोनो हायोब्ला जों ब्रह्म धोरोमनि सोमोन्दै गुवारै सोलोंनो हागोन, गुबुन मानसिखौबो जोङो बुजायनो हागोन। बेफोरबादिखौ हाबाफारि मावनो बाहागो मोननायाव जों जोबोद गोजोनग्लायदों। आरो जोंनि बे जे साननि हाबाफारियाव जाबादि जोङो पार्ट बाय पार्ट जोङो मावफुं आफाद दानानै होखादों। दा बेफोरबादियाव जोङो थोजासे बा फोलोमनो हाजासे जोङो जोंनि बानजाय आफादनि तरफनिफ्राय बिथांमोनखौ जोङो फोलोमनो थाखाय नाजागोन। जोंनि बे जाहाथे जोंनि बर' बातारमारि गामियाव सा दख'रा ब्रह्म धोरोमनि कमिटिया जेबो उसुबिदा मोना बा जेबो खहा जालाङा, बेफोरखौ लानानै जोंनि बे थांखि दङ आरो। दा बेनो जोंनि बे खुंनो लानाय हाबाफारिया।